नोंथांमोना साफा साफा थगायसुलानि सेनापति। रावबो लिडारा थाखा फैसा नङाब्ला मालाबाबो गावनि पलिटिकेलाव गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আমি বৰ দুখ পাইছো, যে বিৰাট দুখ। বসুমতাৰী, মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয়, আমি সেনাপতি এজন। खाम्फा बरगयारि बिथाङा हाग्रामा महिलायारि सारा दाखालि बावै जिथुनाखि चन्दन ब्रह्म, हितेश बसुमतारी आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ गावबुराजों समान खोथा बुंनायनि थाखाय बिराद दुखु मोनदों जाहैदों जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा। अर्थात इउपिपिएलाव जगदान जाहैनायनि उनाव जोंना हाग्रामा महिलायारि सारा, बिटिसिनि हाग्रामा महिलारि सारा बिथांमोनखौ माने गावबुरा बुंदोंमोन, अर्थात डास्टबिननि दाखोर बुंदों, नङा होमबा? बेखौ बिराद दुखु मोनदों होननानै फोरमायदों खाम्फा बरगयारि बिथाङा हितेश बसुमतारिया जयनिं जाखालि। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन। दा बे भिडिअखौ सुरु अर्थात स्टार्ट खालामनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। जेरै खाम्फा बरगयारि बिथाङा माखासे खोथा बुंदों, हाग्रामा महिलारि सारा गावसोरखौ डास्टबिनाव गारनानै दोनजानाय दाखोरजों रुजुनायनि जाहोनाव बा गावबुरा बुंजानायनि जाहोनाव बिथांमोना गोबांथार दुखु मोनदों होनना बुंदों। अब्ला दिनै आं बेखौसो बिथांमोनाव सोंलु खालामनो लुगैदों, अर्थात अबजेकसन खालामनो लुगैदों। जुदिहाय नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारा गावबुरा बुंनायखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला, हाग्रामा महिलारि सारा गावहा गारनानै थांजानायनि खार'नाव दुखु मोननाय दंना गैया? सोर लिडार बियो गाव गावनि पलिटिकेल हान्जाखौ गारना थांनाय समाव दुखु मोनैया? बयबाबोथ' दुखु मोनखायो, बयबाबोथ' बुंखायो। प्रमद बर' साराबोथ' गोबांथार बायदिसिना खोथा बुङो माथो, इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जायोबा, सोरबा बिजेपियाव जगदान जायोबा, सोरबा कंग्रेसाव जगदान जायोबा। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर'नि पलिटिकेलफ्रा गावजों गाव सोंखारिलायनाय, अर्थात दुसिलायनाय। दा नोंथां खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारि सारखौ, अर्थात नोंसोरो इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा हाग्रामा महिलारि सारा जिबा जि बाथ्रा बुंदों, नङा होमबा, गावबुराजों समान नोंथांमोनखौ रुजुदों, बेवहाय नोंथांमोना दुखु मोननानै जेबो फार मोना, अर्थात जेबो आगोर मोना। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनानो जिबायदि बिपिएफ दोलोनि मजबुत खुन्थियामोन, गायसनगिबिया नोंथांमोनानोमोन। दिनैनि दिनाव नोंथांमोनानो लथं फथं जायोब्ला, गोदाव सोराव जायोब्ला सोरनि गोसोआव दुखु मोना जानो? सोरनि गोरबोआव बिखा खामा जानो? थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारा बिखा गोरबोआव दुखु मोननायनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादों। बिनि सिगांथ' नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङाखैमोन। नोंथांमोना जेब्ला बिपिएफआवनो थानानै खामानि मावबाय थादोंमोन, नोंथाङाबोथ' दिनैनि दिनाव बिपिएफखौ नागारनानै बिपिएफनि सायावनो गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिपिएफनि सायावनो गाज्रि गाज्रि सोंखारिगासिनो दङ, नङा होमबा? हा, थिग बेबायदिनो गासिबो जोंनि बर'नि पलिटिकेलफ्रा गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव नारसिनलायनाय, गावजों गावनो नासयलायनाय, गावजों गाव मुगैलायनाय, बेफोरबायदि गोजा। नोंथाङाबोथ' दिनै जानांगौ खिजानि इउपिपिएल दोलोजों बायजाबायबो जानांगौ बा बायजानानै गोबांथार माखासे खोथा बुंगासिनो दङ। नोंथांखौ दिनैनि दिनाव थाखा फैसा होनानै बेफोरबायदि खोथाबो होगासिनो दं जानांगौ। नाथाय नोंथाङाथ' बबे सिटआव मोनगोन, बबे बिबानखौ मोनगोन, बेनिथ' जेबो गुदि खिथा गैथ'वा दासिमबो, नंगौना नङा? रायजो राजाफोर, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय। दिनै खाम्फा बरगयारि सार, चन्दन ब्रह्म सारमोना, अर्थात हितेश बसुमतारी सारमोना जिथु दुखु मोनदोंब्ला, हा, नोंसोरल'थ', नोंसिनावल'थ' गोरबो बिखा गैया, नोंथांमोनाल'थ' दुखु मोननो हानाय गोहो गैया। बयबोथ' दुखु मोननो हानाय गोहो गोरबो बयनावबो, रायजो राजानावबो बिखा बिख्लो दङ। बयहाबोथ' दुखु मोनगोन, बयहाबोथ' साननो हानाय मोन्थाय दङ, बयहाबोथ' बुंनो हानाय मोन्थाय दङ, बयहाबोथ' बुंनो थाखाय खुगा दङ, राइट्स दङ, नङा होमबा? थिग बेबायदिनो आरो दा नोंथांमोना बुंदों गावबुरा नङा जोङो, जोङो साफा साफा गावबुरा नङा, जोङो साफा साफा सेनापति। सेनापति नंगौ, नोंथांमोना सेनापति जाखो मा जाखो? नोंथांमोना साफा साफा थगायसुलानि सेनापति। आं बेखौसो डाइरेक्ट बुंबाय, साफा साफा नोंथांमोना थगायसुलानि थाखाय सेनापति जादों, नाथाय मोजांनि थाखाय, मोजां हाबा मावनायनि थाखाय मालाबाबो सेनापति नङा। नोंथांमोना माब्लाबाबो बिर जोहोलावफोरनि थाखाय मोजां खामानि मावना होग्रा नङा। नोंथांमोना मालाबाबो हारिखौ अनफावरि नङा। नोंथांमोना मालाबाबो एनडिएफबिनि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामग्रा नोंथांमोना सेनापति जानो हाया। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा 17 बोसोर हाग्रामा महिलारिजों थानायावनो जुदि जेबो खामानि मावनो हायाखैब्ला, जेबो उन्नति खालामनानै होनो हायाखैब्ला, दिनैनि दिनाव नोंथाङा इउपिपिएल हान्जायाव फैनानै मा उन्नति खालामना होनो हागोन? मा उन्नति खालामना होनो हागोन? हाया। नोंथांमोना गासिबो थाखा फैसानि लालसायावसो दिनैनि दिनाव गोजावदों आरो बेफोरबायदि बायदिसिना खोथा बुंगासिनो दं। दा बेनो रायजो राजाफ्रा, जोङो एसेल' मेलेमखौ फिदिंनानै नायोब्ला, अर्थात बाहायनानै नायोब्ला जों निस्सय मोनदांनो हायो। जोङो रावबो लिडारा थाखा फैसा नङाब्ला मालाबाबो गावनि पलिटिकेलाव गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा, बे रोखा दे। राव लिडाराबो गाव गावनि पलिटिकेल हान्जाखौ गारनानै गुबुन पलिटिकेलाव बारा। दिनै जोङो खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों, खौरां बिथिंनि गेजेरजों, मैया दाख्लैसो जोंहा बावखुंग्रि समस्थिनिफ्राय इउपिपिएलाव जगदान जाहैनाय मोजां मोजां खोथा बुंनानै लांदोंमोन। दिनैनि दिनाव फिन बिथांमोना इउपिपिएलनि बिर होनाय प्लेटखौनो बोख्लायफिननानै बिपिएफनि प्लेट बिर होफिनबाय। बेफोर माबोरै जाखो? अब्ला नोंथांमोनावथ' बिनि सायाव दुखु मोनगोन ना मोनगोन ना मोना? थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि सारियाबो नोंसोर बायदि लिडारफ्रा बैयाव बारनायनि जाहोनाव हाग्रामा महिलारि सारियाबो दुखु मोनदोंमोन। दिनै नाथाय जों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा बुजिनानै मोन्दों। दिनैनि दिनाव बेफोरबायदि बुजि रोङै। अर्थात हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैयै साननो रोङै लिडारफ्रा गुबुन पलिटिकेल हान्जायाव बारबाबो जेबो खहा गैया होननानै बयबो रायजो राजाया सानगासिनो दङ, अर्थात मोनदांगासिनो दङ। दिनै नोंथांमोना जिथु सैथो गोसोजों जिथु हारिखौ अनदोंमोनब्ला नोंथांमोना पलिटिकेल मालाबाबो लथं फथं खालामामोन। नोंथांमोना मालाबाबो पलिटिकेलनि लिडारफोरखौ गावजों गाव दावराव दावसि जाहोआमोन, मालाबाबो दुखु मोनलाय होआमोन। नोंथांमोना ज' जानानै, खौसे जानानै खामानिखौ मावनो हायोमोन ना। हा थाखानाय बिटिसिआव जिथुनाखि बिपिएफनिनो हान्जा दंब्ला आरोलाय मानि गोदान पलिटिकेल? दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया, हाग्रामा महिलारिनि आन्दारावनो इउपिपिएल सरखार फैबाय प्रमद बर'नि, नङा होमबा? इउपिपिएल सरखार फैनायनि उनाव दिनै एक्स एनडिपि बिथांमोना जोंहा गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों। दा बेवहाय प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों? मालाबाबो दानि जुगाव बा आथिखालनि मुगायाव गोदान पलिटिकेल हान्जा दानानै इयुननि थाखाय खामानि मावनो हागोन, आं बेखौ सिन्था खालामाखै। अब्ला नोंथाङा बोरै हागोन? थाखानाय बिपिएफनि आमोलाव नोंथाङाबोथ' बिपिएफनि आन्दारावनो गोदान पलिटिकेल हान्जा दानानै दिनै खामानि मावबाय थादोंब्ला बै गोदान पलिटिकेल फैबाय थानायाबोथ' बेफोरबायदि खामानि मावगोन ना? मानो हाया जानो? मावनो हागोन। नाथाय जाय हान्जाया, जाय पलिटिकेला हारिनि थाखाय सिन्था सरसा खालामनानै हारिनि थाखाय खामानि मावगोन, रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन, एक्स एनडिपिफोरनि थाखाय, एक्स ग्रेसिया मार्टियार न'खरफोरनि थाखाय बा अनसुंथाइ मोननो गोनां न'खरफोरनो अनसुंथाइ होयोब्लानो रायजो राजाया बै आफादखौनो बा बै पलिटिकेल हान्जाखौनो सापर्ट होबाय थागोन होननानै आं डाइरेक्टलि बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला जोंनियाव इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जालांबाय, जेबो उन्नति खालामना होनो हायाखै होनना जों डाइरेक्ट बुंनो हायो। मानो होनना आरो नै दिनै दायो एरिया इनस्ट्राकसननि गेजेरजों डिलिमिटेसन जानो गोनांब्ला जाया होननानैसो जों खोनागासिनो दङ। अब्ला बेफोरबो जिथु थारैनो रोखामारब्ला मा जागोन? बै सनितपुर आरो बिश्वनाथाव थानाय रायजो राजाफ्रा, अर्थात नन बिटिआराव थानाय रायजो राजाफ्रा बे फैबाय थानाय बारावबो पन्सायत इलेक्सनबो होनो मोननाय नङा नङा आरो 5 बोसोर दुखु खस्थ' सहायनानै थाबावनो गोनां जागोन माथो। स' आं बारा गोलाव बाथ्रा बुंला। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्रनि सायाव रोखायै फुल भिडिअखौ नायना लादो आरो सोर मा बुजिनो हादों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। लोगोसे आङो बे भिडिअनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोननिफ्राय गोरबो बिखानिफ्राय आंबो सासे बर' जानानै आंनि बर' रायजो राजाफोरनाव बा मेलेमजिबि सुबुंफोरनाव आंनि निमाहा बिहरनाय थाखाबाय। गोजांदों नामा? दिनैथ' बिराद रंजानायनि दिन, एसे गरम गरम जानांगौ। बे दिननिफ्राय साबसिन आरो जों दिन मोननाय नङा जोंनि बे मुसलपुराव। मानाव गेदेर बिटिसिनि चिफ श्री प्रमद बर' मानाव गेदेर बेवहायनो नुजाफैनो हानाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि आगोलनि बिपिएफनि, थारमाने नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लानिनो आफादगिरि, आफादगिरि माने सान्थि गाहायमोन, नङा होमबा? जाहा हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि सासे सान्थि गाहायमोन हितेश बसुमतारी बिथाङा दिनै इउपिपिएल आव हाबनो फैबाय। मानाव गेदेर हितेश बसुमतारी, चन्दन ब्रह्म जाहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मुसलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोबोद मोजां। इउपिपिएलआ ओरैनो बोलो गोराखा, शक्तिसालि मोनसे राजनैतिक दल। दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों। आं जगदान होफैबाय, जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय। सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे एमसिएलए माखन सरगियारि गसंनाय दङब्ला, औ नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि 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 जगदान खालामजोबसिगोन। माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएलनि गोहोआ मा जादों? बियो दाजाबदों, गतिके বিয়োগ गैया। আজি ইউপিপিএল দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই, অকল প্লাছ আছে, অকল প্লাছ আছে। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই এদিন দুদিন আগত আমাৰ ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে। চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগীয়াৰীক বোলে গাঁওবুঢ়া, গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে। আমাক বোলে চিআইডি হিচাপে ইউপিপিএলত পঠিয়াইছে, আমি বোলে ডেপুটেশ্যনত আহিছো। বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে। আমি বৰ দুখ পাইছো, जों बिराद दुखु मोनदों। गावबुरा समाजनि जानानै, गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा। গাঁওবুঢ়া মানে আমাৰ গাঁৱত কি? গাঁৱৰ চবতকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি, গাঁৱৰ চবতকৈ অনাৰেবল পাৰ্চন, সন্মানীয় মানুহ, সন্মানীয় ব্যক্তিক আমি গাঁৱত গাঁওবুঢ়া হিচাপে গাঁওবুঢ়া পাতি থওঁ, নংগৌনা নङা? हारिखौ मा बुंनो नागिरदों? गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों। बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं। जोङो दुखु मोनदों। আমি বড় দুখ পাইছো। আমি গাঁওবুঢ়া হ'ব পাৰো, আমি অকল গাঁওবুঢ়া নহয়। চন্দন ব্ৰহ্ম, হিতেশ বসুমতাৰী, মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয়, আমি সেনাপতি, এজন এজন সেনাপতি, হয় না নহয়? সমাজত আমি এজন এজন সেনাপতি। ইয়াত যিমানবোৰ আমাৰ নেতাসকল আছে, সকলোৱে সেনাপতি। আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকে পৰিচালিত কৰিব লাগে, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো। আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই। जोङो रावजोंबो जुजिनो नाङा। खुनु राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै। जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाथि गस्थि धर्मावलम्बनि मानसिफोरखौ इउपिपिएल आव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन।